नेपाल हादरनि गुदि बाथौ सिबियारिफोरा कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि माइदांस्रि फोथाराव 10, 11 आरो 12 मार्च 2023 सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय मिरुगुदि बाथौ आफादनि खुंगा 9थि बोसोरारि जुथुमा, कक्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 32थि बोसोरारि जुथुमा आरो इलाइस्रिजार दखरा दुलाराय गुदि बाथौ आफादनि 34थि बोसोरारि जुथुमानि गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा सानथामनि हाबाफारिजों जों गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै जि हाबाफारि लादों बियो मैयानिफ्राय जागायबाय। मैया जागायनायाव जोंनि जि सेन्ट्रेल वार्किं कमिटि, बे सेन्ट्रेल वार्किं कमिटियाव जोङो थांनाय बोसोराव जों मा हाबाफारि लानानै मावनो होननानै आवगायबोनाय जादोंमोन बिनि सायाव जों एसे प्रतिवेदन दाखिल, थारमाने एनुवेल रिपर्ट गाहाय नेहाथारि बिथाङा दाखिल खालामबाय। बेवहाय जों फ्राय बुंनो थाङोब्ला बांसिनै अर्गानाइजेसनेल मेटार्स बे आयदायाव जोङो बांसिनै मावफुंनो हानाय बे हाबाफारिया आवगायबोदों। आरो लोगोसे जोङो रांखान्थि बिथिङाव जोंनि बोसोराव बोरै जों मा खालामलांनो हादों बिनि सायाव जों मैया सावरायनाय जादों। बिनिफ्राय आरो फैगौ बोसोराव दा जायफोर गोदान बदियाव फैगोन, गोदान मावफुं आफाद दानाय जागोन, बे गोदान मावफुं आफादाव मा हाबाफारिजों आवगायलांनो हागोन बिनि सायाव जों मैया सावरायनाय जादों। आरो मोनानि जि डेलिगेट सेसन, बे डेलिगेट सेसनाव मैया बबे जिल्लानिफ्राय साबसे डेलिगेटफोर फैखो बा थान्दैफोर नुजाफैनो हाखो आरो बबे जिल्ला आफादनिफ्राय फैनो हाखो, बबे रायजोनिफ्राय फैनो हाखो, भारतनि बेसेबां रायजोनिफ्राय थान्दैफोर नुजाफैनो हाखो, बिनि हिसाबखौ जों मैया मोननाय जादों। जे ओरैनो जों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि बादै आसामनि बाहेरा हिसाबै जोंहा मेघालय आरो वेस्ट बेंगल, दार्जिलिंनिफ्राय थान्दैफोर नुजाफैनो हादों। आरो बिनि बादैबो जोंनि भारतनि बाहेरा हिसाबै बांलादेश आरो नेपाल, बे मोननै हादोरनिफ्राय थान्दैफ्रा नुजाफैनो हादों। जों बेखौ मैया हिसाब मोनबाय। आरो जोंनि टारगेट बायदियै थान्दैफ्रा गासै 2,500 रोजा, थारमाने 2,500 जानांगौमोन, खिन्थु जों मिथिनायाव मैया 2,500नि एसे बारदों होननानै जों हिसाबखौ मोनबाय गाहाय नेहाथारिनि रिपर्ट बायदियै। दा बेखिनि आरो मैया समाव। आरो दिनैनि जि नैथि साननि हाबाफारियाव जोङो दा दहाय फुङाव जोंनि गोथार बाथौसालियाव खुलुमनाय हाबाफारिखौ जों फोजोबनानै दिनै फिरफिला उरायहोनाय हाबाफारियाव जों हाबफैबाय। बे फिरफिला उरायहोनाय हाबाफारियाव जोङो मोनबाय गमामा गासिबो जोंनि जिल्ला आफादफ्रा नुजाफैनो हादों। भारतनि बाहेरायाव थानाय मोननै हादोरनि जायफोर थान्दै लोगो बिथांमोनहाबो नुजाफैनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंहा बर' बोराइनि खान्थि बायदि बाथौ धोरोमनि निथि होननानै जों बुंनांगोन जे पर्ब पुरुषखौ मान होनाय, बे मान होनाय हिसाबै जोङो दा गोथैसि बावनाय हाबाफारि बेखौबो जों फोजोबबाय। बिनि उनाव जोंहा नैथि पेज जे थान्दै मेल दङ, बे थान्दै मेलखौ दा जों सावरायनो आखायाव लाहांबाय। ओमफ्राय बेखौ फोजोबखांनानै जोङो दा मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय गोजाम जि आफाद दंमोन मावफुं आफाद, बे मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दागोन। आरो बिनि उनावहाय जोंहा गाबोन अखानायै जोंनि लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि गोरबोसे सावरायलायनाय दङ जे जोङो मा हाबाफारि लानानै बोरै धोरोमनि आसार खान्थिफोरखौ जोङो जोंनि सेकेन्ड जेनेरेसनफोरनो खालामनो हायो, प्रसार खालामनो हायो, बिनि सायाव मोनसे बेबस्था जों मा खालामोब्ला बोरैबा आवगायलांनायाव साबसिन जायो बिनि सायाव जों गोरबोसे सावरायलायगोन। आरो बिनि उनावहाय जोंहा गासै जोबथारनायाव गेवलां मेल दङ। बे गेवलां मेला गाबोन बेलासिनि 12 रिंगानि उनावहाय जों जागायगोन। आरो बे गेवलां मेलाव जों गाहाय आलासि हिसाबै खावलायहरनाय जादों आरो बिथाङा फैगोन। गावनो खोथा होखानाय जे जोंनि बिटिआरनि चिफ EM मानगोनां प्रमद बर' बिथां आरो बिथांजों लोगोसे सायख'जानाय आलासि हिसाबै जोंहा दंबावो जे आसामनि केबिनेट मिनिस्टार अशक सिंघाल आरो UG ब्रह्म आरो लोगोसे EM उकिल मुसाहारि बिथांमोनहा सायख'जानाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। आरो गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा क'क्राझार गभ कलेजनि बिबुंगोरा डक्टर बारहुंखा बसुमतारी बिथाङा गाहाय बुंथिगिरि हिसाबै नुजाफैगोन। मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा नुजाफैगोन जोंनि लकेलनिनो MLA मानगोनां रबिराम नार्जारी बिथाङा। आरो बिथांजों लोगोसे फैफाबावगोन
जोंनि क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा नुजाफैगोन आरो बिथांजों आरोबाव MLA हिसाबै नुजाफैबावगोन उदालगुरि समस्तिनिफ्राय सरन बर' बिथाङाबो नुजाफैगोन आरो लोगोसे जोंनि माबायाव खावलायहरजानाय गोबां आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन BTRनि EM MCLA बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। बेखिनिजों जोङो जोंनि सानथामनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनैसिम जों आवगायलांगासिनो दं आरो जों मिजिं लादों इयुनाव जोंनि हाबाफारिया मैयानिफ्राय दिनैसिमाव जेरैबायदि जाफुंबोदों बिदिनो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो जोंनि गेजेराव जेबो रोखोमनि जेंना जेंगोना नुजाथिया जासे जों माने इउनिमासलि जों जाफुंहोनो हागोन बे मिजिंआ जोंहा दङ।